Tugasnya ada. Boriah. Tugasnya. Ang bयखौबो सोंदों सोंनाया गाज्रि रेकर्डखौ मोनथ'वाखै मोननायालाय मोजाङानो जादों होनना बुङो। खुलुमबाय रायजोफोर दिनैनिफ्राय जाबाय जोंहा महाशिवरात्रि हर महादेव फुजानि जगार खालामबाय थादों दा मोनायावहाय फुजा दङ खिस्रिबो संनाय जागोन आरोना रायजोफोर जाम्फैगुरिनि महिलाफोरा मैगं हागासिनो दं सिख्लाफोर गैया सब नै गामिनि महिलाफोर बुरिफोर गोजासो आदै मा आयजन दं दा आयजना बहुत फेसिलिटि दं बेयाव हा दा मोनासो मिथिगोन दा सफैजोबाखै माल बुस्थुआ सफैबा जों मोजाङै फोरमायनो हागोन रायजो राजानो आरो दा मा बानायनाय जागोन एसे फोरमायलाय बानायनाया दा खिस्रि दङ ओमफ्राय थालि मोनबा दं दिनै शिवरात्रिथ' शिब बाबानि हाबा बे जाबाय थास'खौ बाजिया लेंगासिनो दं बिसोरो जाहैबाय जाम्फैगुरिनि महिलाफोर खस्थ' खालामो बोसोरफ्रोमबो नै बेनो जायगाया खिस्रि जागोन जायगाया रायजोफोर नै बेवहायनो जागोन दा मोनायाव नै बाजिया दासो गावदांदां देलायना फैबाय सिख्लाफ्राबो आखाया सिंग्रि फुजा जानो खिचड़ी जानो दा मोनायाव खिस्रिखौ एसे मोजां कमेन्टफोर हर बनजोंसो संनाय जागोन आरोना रायजोफोर दायो माने एसे फुजा होबाय जाहाथे जोंनि खिस्रिया गोथाव जानायनि आरोना रायजोफोर अरा मोजां जोंनायनि जागायबाय संनाय रेडि एकदम लाहार फाहार पुरा बरिया बानायगोन दिनै खिस्रिया होदोंना आमाय बे थालिसे ओमफ्राय नैबे थालिसे बेनिफ्राय नैबे थालिसे दायो थालिथाम बानायग्रोबाय बिराद गोथाव जाखायोलै जोंनिया खिस्रिया रायजोफोर किसमिस बादाम लाबोदों दङ कफि दालायबाय नै दायो नुनायावनो गोथाव नुखादों दा रायजोफोर ना खिस्रिखौ मोदोमबायलै आरो কি আছে বাবা আর নহয় এই ডালি তুলে মাপিলো করে হেই Gantung bau nó đây ओइ बां थालिसे मोनबाय नैबे मोनबाय दै रायजोफोर नै बरिया मोदोमबाय दुन्दिया होनानै मोनबाय दा आमाय नैबे मोनबाय आरोना रायजोफोर बेबो मोनसिगोन रायजोफोर नै खिस्रिखौ एसे साखिनायसै आरोना नै पुरा दुन्दिया बानलु लाबाय दुन्दिया गोथां लाबाय बरिया जाबाय गोथाव गैला थोलायाखै संगासिनो दं नै माइरं सुगासिनो दं थोलायाखै खिस्रिया माने खिस्रिया ओरैबायदि गोथाव जादों जाहैबाय दिनै ना खिस्रिखौ जाना बोरै मोनदों एसे कमेन्ट होलाय बिराद गोथाव खिस्रिया गोथाव जादों ना बिराद टेस्टि जादों आदै माबायदि जादों खिस्रियाथ' समाज आरो रायजो खुंनायावथ' मोजाङा जाखायो नालाय समाजफोराबो मोजांखौनो बुंदों आंबो मोजांखौनो मोनदों संख्रिफ्रा एकदम जखानि जादों जखानिखाना बानलुफ्रा मस्ला मस्लि जखानि जादों ओरैजाय बोरै जादों एसे खिथालाय बरिया लाबाव एसे गुदुंद्राय न
एसे लाबाव लागोन लागोन खिस्रिखौलाय माने जानानै बिराद गोथाव मोन्दोंनो जाहैबाय थालि मोनबा जोब्बाय दा आरो संगासिनो दंबावो नै मानसिफ्राबो बारा गैला माने एसे खम जाबाय आरोना मानसिफ्राबो दायो दा नैबे थालिसे संगासिनो दंबावो आरोना नैबे जोब्बाय नै एसेल'सै होगासिनो आदा एकदम बरिया गोदौगासिनो ना गोदौगासिनो दं सिगां बेसेबां ब्लाव ब्लाव अरखि नङा आरो सार शिवरात्रि होनाया नोंथांमोना थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय माबायदि जादों बायदि मोनदों जानो जाबाय थायो बयबो फैयो रायजोनि भक्तआ बेसेबां बांदों थांनाय बोसोरनिख्रुइ बांदों बहुद बांसिन आब' मोजां ना पुरा मोजां दे दे ओमफ्राय माबायदि नुदों मानसिनि थांलाय फैलायखौ थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे बारा जादों औ एसे मोजांसिन दे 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 फिटनेस ভাল না ভালে আবার শিবরাত্রি কেনেকা হয়েছে ধুনীয়া হৈছে একদম বহুত ভাল ন আপোনালোকে চাই পাইছে দেখোন বহুত মানুহ না বহুত মানুহ হৈছে दे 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 नैबे नारायण आसा नारायण राननानै माबायदि नांदों बे खिसिरिखौ ओमफ्राय बे सोरमोनलाय अ मेडाम मोजां ना खिसिरिया नाम्बार 1 अके बेसे बोसोरनिफ्राय नोंसोर बे मेलाखौ जेनेबा बेयाव सिंग्रि फुजा जायोना मिथिनाय देग्लाय जों 7 बोसोर जाबाय 7 बोसोर ओमफ्राय नोङो आंना बोसोरथाम जाबाय बोसोरथाम ओमफ्राय मेडाम खै बोसोर नों मोनजाखो आं 10 मेला बोसोर जाबाय खोमाहाय बारगोनसो दां ने बारगोन 12 बोसोरसो जानो हागौ दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा र' सानैसो मानसि दंबावो आं एसे सोंगोन आसान दां बे देग्लायनि शिवरात्रिया एसेबां मानसि आं भिर भार नुबाय दे माबायदि जादों थांनाय बोसोरनिख्रुइ थांनाय बोसोराव साबसिन जादों नंगौ देग्लाय बोसोराव साबसिन जादों मानसिफोरा जोगो जोगो फैदों जाहाथे बिदिनो प्रत्येक बोसोराव फैबाय थानो मोन्थों जाबाय थाथों बयबो इसोराबो सासे बेसे समनिफ्राय बे जेनेबा नोंथाङा नुबोदों जेनेबा शिवरात्रिखौ बेखौ नुबोनायाथ' 25 बोसोरसो जाबाय 25 ना 25 बोसोर जाबाय आरो थिगानो गोजोननाय थाबाय नोंथांसिम नोंथांनाव सोंनो नागिरदों आरो जेनेबा मा देग्लायनि लिग लानाया थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन ना माने खमजुरि जादों जेनेबा आच्चा बे बेलायाव बेखौनो बुंनो थांगोन आं माने थांनाय बोसोराव आं भुटानावसो आलासि जाहैदोंमोन नालाय ओमफ्राय बे जोबथा समाव मोनफैदोंमोन माबायदि जादों जाया आं थांनाय बोसोरखौ मोजां मिथिया खिन्थु देग्लाय आं लिग लानानै दायथ' लानानै जेनेबा एसे एनै कालेक्सन जाबाय बे जानायजों लोगोसेनो आरो दा खिसुरि होग्रायाबो दायथ' लादों नालाय ओमफ्राय बिथाङाबो थोजासे हेल्प होबाय बेनिफ्राय दा जों आंथ' साननो थाङो आं बुंनाय जायो प्राउड साननांगोन नङा होमबा माने थोजासे मोजां दिनैनि बे शिवरात्रि दिना मोजां थांबाय होननानै आंनिफ्राय सानना लानाय जायो आरोना गासिबो जेनेरेल जायनो फैयो बेनो मोनजायो माने बे प्रसाद हिसाबै आरो दै रायजोफोर दानि रिपर्टिं लानाया जाहैबाय जोंना नैबे आदाया लादोंमोन जोंहा आदा रामसियारि नोंथांमोना फिल्मफ्राव नुखादों गोबां जोंनि बर' सावथुनाव दङ बिथाङा जेरै थैसोम 2 बायदि मोनसे मुंदांखा सावथुनावबो दं अरखि पायेल माने आदानाबो दं आरोना बर' सावथुना मोनब्रै मोनबासो जाबाय नाजागासिनो दं आदाया माने रिपर्टिंखौ लाजोब्बाय आरोना दिनै बेयावहाय माने खिस्रि संनायाव सोर माबायदि मोन्दों खैथालि संखो गासिबखौबो आदाया रिपर्टखौ लाजोब्बाय आरोना होमबा रायजोफोर ब्लगाबो भिडिअ बेखिनियानोमोन होमबा एसेनोसै बाय बाय जय जाथों